खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै गथ'फ्रा रुमावहाय दावराव दावसि खालामबाय थानायखाय गाबबाय थानायखाय जोङो बालाजियाव दसे बेरायहोनो लाबोदों ओमफ्राय आगै सासेयाबो बालाजिखौ नुफेराखै नालाय ओंखायनो जोङो लाबोबाय दिनैहाय बेरायनो दिनैहाय फुरा फुजा सोलिगासिनो दङ आरोना बेहाय खुलुमहैनो हागोन जोङो सिङावहाय बाट केमेराथ' खेबनो मोनखाया बेवहाय ओमफ्राय नै गथ'फोरखौ मेरला लाबोदों बेहाय गेलेनो निजोम नोंथ' दिनैसो फार्स्ट टाइम ना थाबाय थाबा बिदिनो बेरायनो मोनोलै थाबाय था माने एसे मास्का मारिनांगोन ना बेरायहोनांगोन होमबासो थागोन बिसोरो नोंहालाय गुवाहाटियाव थाग्राया बेहाबो दिनैसो नामा सिङाव 10 बोसोर थाबाय बियो गुवाहाटियावहाय ओमफ्राय दिनैसोनो बेरायनाया बेना बालाजियावहाय मालाबा गेजेर गेजेर गथ' लानो फैनांगौ ओंखायनो बेरायनो मोनो औ बेरायहोबाय थागोन ना आङो बिसोरबो गथ'फोरखौ गेलेहोनोल' फैखादों आंनिबाथ' राजायाथ' उन्दुनोसो फैदों ना उन्दुदो बेयाव उन्दुदो गेले मामा गेलेदो लाबोबाय दा बायरायाव रिदिमा गेलेदो मानो देलाय होजाया नोंसोरो हा आबैखौलाय मानो लाबथिनो नों गेलेदोब्रा रा बखालिफ्रा मेंखाबाय नामा इस मिनिनाया मा आयु सासेयाबो ओइथिंजाय थांनानै गेलेगासिनो ला मा होनदों ला देलाय होजायानो गथ'फ्रा आयु आं क्लासनिफ्राय डाइरेक्ट फैदों आरोना आंबो जेबो देलायनाय गैया नै सेन्देला आंना मिनिथावगासो बेहाबो देलायाखै मा खालामनो फैदों नों बेहाय उन्दुनो फैदों उन्दुनो ओंखारदों उन्दुनोसै रुमाव उन्दुनो मोनाखै दिनै सानसेथ' मारै जागोन गथ'नि आयु गिलुबालुसो दिनै आतंकवादी जाबाय माने ओरैबायदि गाबनाय मानाय बिसिनि दावराव दावसि ओंखायनो उपाय गैया लाबोनांबाय आरो खाथिसिन बेयावनो फैनो हायो ओमफ्राय फिल्डबो दङ नालाय ओंखायनो लाबोबाय आरो नै आयै मामाया लोगो जादों ভাল পাইছে তোমাক ভাল পাইছে দে দাদা হেন আদা দাদা হেন इस्रा आयु लोगो जालायलायथारबाय ने आखाइ हमनानै जोंनाथ' एग्जाम जागासिनो दङ ओंखायनो आङो ब्लगखौ बानायनो मोनाखै दाख्लिनिफ्रायनो माने आद्रा जानानै दङ ओमफ्राय ओंखायनो गथ'फोरखौ एसे रंजाहोनो थाखाय बिजि लाखिनो थाखाय बिफाया नै सिरि नै हैजांगा अर्डार होलाबायबाय आरोना ओमफ्राय बे हैजांगायाबो मोनसेल' मानसिया जाहैबाय सानै ओमफ्राय दायो गाबलायनायसो जालायगोन नामाथाय मोनथिला आरोना दायो बैहाय मोनसे दङ आरोना माथाय बेयो फांखानिसो ना मानिसोमोनथाय मोनथिया बेहायनो बेखौ लागायनो नागिरदों दायो नायनोसै लागाय जायोना जाया बिसोरो पुरा एक्साइटेड जायो गोदान जिनिस नुब्ला मा खालामनो मा थानो जायो आरोना दानिशा मा बेलाय दानिशा नोंसोरनो गाखोनो हागोन बेयाव मामा नोंसिनिनो गाबा मामा गाबा नोंसिनिनो wow गेलेनोसै ने गेलेनोसै ने थिखोनै हरनो गिबायसो बियो बैयो मोजां मोनगोन रिदिमाया दे रिदिमा दे एबार दे रिदिमाखौ दे होगोन मामा होगोन नै बेहा दासो गाखोदोंना गथ'फोरनि गेलेनायखौ नायदोंना नै दासो गोदान जिनिसखौ सानैबो सिख'लायनानै गाबबाय ओमफ्राय नै दायो जिनिसा हारसिं दङ आयु गाखोदो मादैया गाखोबाय नै मादैयासो गेलेसिगोन दानाबा दिनैसा नायफै मादैयासो गेलेबाय नै दिनैसा नायफैदों
Ele, wadah gili bay. Ele gili sih kita malah lanaikhai. Dini zahir Sunday ada dini ayahku jangan live ni naik gedang mana ayah figa sini dong kaya bas jangai angkainya jangan selaibai sim lainnya naik gedang ayahku amprai behi sabene gothofrkhou langsai dihunnaनैहाय rumaव थायै bor जाबाय आरो गाबोननिफ्रायथ' आंहा exam दंफिन लायो नालाय आं busy जाफिनगोन ओंखायनो दिनैहाय एसे ओंखारलांखानोसै आरोना आइखौ लायथावथावनो सिख्लाफ्रा already ready जाखाबाय खानायखौबो खुनुरुखुम खानो हाबाय इस लाजिदों ओमफ्राय मोखाङाव पाउडारखौ गाव हारसिं फुनजोबनाय गोजा आरो सासेखौ नायनो बोरो सासेया बोरो मोखाङा नै सेस पाउडार गावनो फुनजोबनाय गोजा गस्लायावबो सेस होआबाबो गाबगोन नालाय ओंखायनो फुनबाय आरोना मामा जुथा गानदो थांसै आबै फैगौ थांसै गैया दे गैया Mabar apa itu sih baba? Mabar. Mabar bazain apa? मा बुंदोंब्रा जों दा अबेसिम थांनांगोन चालुकबारिसिम ना चालुकबारि ना আপুনি কল কৰি থকা ব্যক্তিজনে বৰ্তমান কোনো কল जों दायो नै आइखौ नेगासिनो दङ जालुकबारि जोङो मालाबानो सफैबायमोन ओंखायनो जोङो जालुकबारि बारनानैहाय दंफैयो माने सराइघाट बारनानै दंफैयो आरोना ओमफ्राय गथ' सानैया उन्दुनायखायसो नै दोनैसै आंजों ओमफ्राय फारसेथिं सासेया बिमादैजों नै लख्रा मोननायनि सिगाङावनो एसे उन्दुहांबाय आरोना ओमफ्राय नै बायराथिंजाय अखा हागासिनो दङ बिरादनो माने नै फ्रि जागासिनो दङ आरोना ओमफ्राय दायो जोङो बायरायावहाय एसे ओंखारनानै बेरायगोन सानदोंमोन नाथाय दायो नै अखानि जाहोनावहाय बेरायनो मोननाय नंला दा सानसै अबेहाय बेरायनाय जायो दा गथ'फ्रा उन्दुदों नालाय सान्थियैहाय साननानै लानोसै आरोना फारसेथिं आइयाबो सफैयाखै आइखौ जा कल हरगासिनो दङ जोङो बाजै हटेलावहाय ओंखारनो थिननो नागिरदोंमोन आरोना साहा लोंनानै फैनोसै जोंबो होननानै बाट आइया फनखौनो हमासै फना ओंखायनो भाइब्रेसनाव थानांगौ बेहाथ' फनखौ थिखोखायाखै आरो दिहुनखायाखै बियो गिनानैनो दिहुनानै दां फनफोरखौनो दा जोङो बेहाय दंफैयो बेखौबो बे मिन्थिया जोंखौ दायो बेयाव जालुकबारियावसो दङ सानगासिनो दङ आरोना अखासो हाबाय नै जों बेरायनो फैनाया बिखुनजोआबो दाबो सफैया गारि सिङाव नेबाय थानोसैलै बिखुनजोखौ दा खिन्थु गारिनिफ्राय ओंखारबा अखा सिजासिगोन बेयो ओंखायनो डाइरेक्ट अबाव दङ मा दं बेखौ मिन्थिनाय मोनबा जों होसोनो हागौमोन थिंख्लाब सिजासिगोन दा बिखुनजोआ फैदो सिगाङाव फैदो आं ओंखारलांनाय गथ'खौ लानानै दानो दाय जागोन अखा सिजाबायदां आया अखा सिबायदां बैनिखौ हाबना थाबाय आं मिनिदों जाग्रा दंमोन अबाव थांनो स्वाहिदाव थांसै स्वाहिद स्मारक पार्कआवनो थांसै दे मोखाङावनो अट' इफाले पार' बानायदों आमागोन गावसोरनिया सिमा थायोदां जों दायो दंफैयो शहीद स्मारक क्षेत्र आरो उद्यानावहाय बिराद मानसि ओमफ्राय अखा नालाय जोङो ओंखायनो लाइनाव थाहैयाखै दायो डाइरेक्ट हाबहैनोसै जोङो दसे नेनानैहाय हाबनो हानाय नङा दांलै हाबनो बिराद गोलाव लाइन नेनोसै दसे र' नै बेनो गेटआ बिथिंजायनो हाबनांगौ ओमफ्राय मानसिफोरखौ नाय बिराद बुरजा आरोना दिनै सानडे नालाय ओंखायनो मानसि बुरजा जादों आरोना हाबनो हानाय नङा मा खालामगोन दसे नेनोसै दा लाइनबो जानो हायाना नै अखा हानायाव बिसोरखौ लानानै सिबा ओंखायनो आरोना बिसोरो हाबखांजोबोबा थाबनो जोङो डाइरेक्ट हाबहैनोसै आरोना ओमफ्राय टिकेटनि जेबो खोथा गैया बेहाय पार्किं दङ बाट ना बेहाय वाशरुमा मोजां नङा वाशरुमाव हाबनो हाया आरोना साफा खालामनायनि बेबस्था गैया खोमा बेहाय वाशरुमा मोजां जानांगौ आंथ' मैला वाशरुमाव हाबनो हाया आं हाबाखैबो सिङाव हाबबोबाय जोङो बाट ना बोथोरासो मोजां जायासै जों फैनाया बोथोरा मोजां मोनबा मोजां जागौमोन आरोना ओरैजाय जिरायनो हायो जिं ओमफ्रायो बिराद मानसि दिनैहाय जायगायानो थोलायलायाखै थाबायनोनो जायगा थोलायलायाखै आरोना ओरैजाय नै बायरायावहाय बिदि भिउआ ओमफ्राय बिराद मानसि फैदों बैखिनियावहाय बांद्रायमोन ओंखायनो ब्लग लानो मोनाखै आङो ओमफ्राय बे सिङावनो दङ खोमा बुस्थुआहाय
नै ओरैजाय जिं दैया जा जिङावहाय दै मोजां। दङ दैया मोजांथारथ' आरो बरिया नुखादों दैखौ नै दैखौ ना अखा हायोबा बिराद मोजां जागौमोन औलै अखा हानानै गाज्रि खालामबाय दैया नायलाय मामानि गथ'फ्राबो मासि मोजां अखासो जाबाय मोजांथार नै गोजौआवहाय दै बे सिजाजोब्बाय जोङो अखायाव गथ'फ्राबो सिजाजोब्बाय एकदम माने साथाबो लाबोनाय जायासै फारसेथिं नै जिबो माने खोबजाया गथ'फ्रा बेनि सिङावहाय मा दङ जोंबो मोजाङै मिथिया शहीद स्मारक माने मा जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननिनो मुसुखा फट'फोर थानो हागौ जारिमिननि माखासे जिनिसफोर थानो हागौ दायो बेखौ नायनोसै नायनानै मोनथिब्ला नोंथांमोननो फोरमायनोसै रिटारि इयाव गसं गसं होन दे रिदिमा जोंनि बेरायनाया जाहैबाय फ्लप बोथोरानो गाज्रिखा जों फैनो नामोन बेनोथ' बोथोर गाज्रियावनो आरो जों फैसोमबायना एक्सुवेलि आइखौ लायनो फैनायसोमोन ओमफ्राय बेयावनो जोङो हाबलांखानो होननानै फैदोंमोन आरो दायो जों थांफिनसै आं गारि बोरै सालायनांगौ बिदिबा फै फाइन लाजागोनसो जों दा ओरैनो अमा बेदर खेबनै जानो हानायनि दाम उदैयाव नै बोथोरनि थाखायनो जोंनि बेरायनाया फ्लप जाबाय आरोना जोङो ओंखारबोबाय बेनिफ्राय दायो डाइरेक्ट जोङो माइनबासिमनाव थांनो ओंखारदों मानो होनब्ला आइया हजों न'निफ्राय माखासे जिनिस हरफादों जोंनो दा बेखौनो जोङो लायनो थांदों आरोना नङाब्ला जिनिसफ्रा गाज्रि जागोन दायो नै अखाया बांद्राय गैलायला आरोना बाट बेरायनायनि थाखाय मोजां नङा दिनै बोथोरा माने अपेन जायगायावहाय गथ'फ्राथ' अपेन जायगायावसो बेरायो नालाय जोङो दा लांदोंमोन देखायनो थाखाय बाट जायासै बेरायनायानो जायासै दिनैहाय मोजाङै खालि माने बायरा फैनाय जाबाय थांसै आब'मोननाव थांसै बिब'मोननाव थांसै आरो साहा लोंमोनसै बिसिनाव साहा लोंमोनसै ओमफ्राय नै वेदारखौ नाय नोंथांमोना बिदि वेदाराथ' लं जार्नि खालामनो थाखायसो मोजां ओमफ्राय लामा ससेयावहाय थांनानैहाय साहा लोंनो मानो दा जोङो लामा ससेयाव लोंला न'खराव लोंहैनोसै आरोना ओमफ्राय बेहाय जिनिसफोरखौ लाना फैनानैहाय जोङो न'आवहाय डाइरेक्ट फैनोसै ओमफ्राय आंहा गाबोन एग्जामबो दङ नालाय बांद्राय सम बायहेरायाव थानो हानाय नङा लाइट लाबोदों बिबैया ओमफ्राय लाबोनायाबो गंनै लाबोखाबाय नङाबा नांलायनाय जायो नालाय बुलायनाय जायो नालाय बिस्रा ओंखायनो गंनै लाबोखादों जेखौबो फेनबो लाबोदों फेनना चार्जआनो जोब्बाय जा दसेनो फांखाया बिसिना नै बेनोमोन चार्जआबो जोब्बाय नै सफैनानै गेलेगासिनो दङ बिसोरो बिब' बिदाजों गेलेगासिनो खानाया गोदान लुक रे दिमा औ बिथिंजाय मा गाबदों नायहरगासिनो बियो मा गाबदों आयो मामा लाबोदोंथाय मामा हरदों देखायनोसै मामा हरदों न'निफ्राय अबे नै नायनोसै मामा हरदोंथाय बे दाउ बेदर न'नि ओमफ्राय बियो अमा बेदर ट्राइ खालामनाय ओमफ्राय नोरसिं ओमफ्राय बेयो नाफाम अन्थाइ बाजाब लाबोखैथ' अन्थाइ बाजाब गैया मुदुमफुल आं जानो मोना फान्थावबो जायाखै नै न'नि ना बेबो सफैबाय जों बाजैमोननिफ्राय ओमफ्राय नै संखाबायबो जोङो मानो होनबा बोथोरा मोजां नङा ओमफ्राय कारेन्ट थालाबायनो नागिरा बेहाय थांबाथाय फैनो नागिरा ओंखायनो कारेन्ट थानायावनो हाखु दाखु संनानै लाग्रोखानोसै दाउखौ जोंहा आलुजोंनो संसै गाबोन एग्जाम दं नालाय ओंखायनो माबाजों मा होनो आलुजों एसे बिदै संखानोसै आरोना ओमफ्राय अमा नै गोरान दङ अमा गोरानखौ जोङो नोरसिं बिलाइजों संसै आरोना मेजेम दंथारो देलाय कारेन्टआ थांमारबाय दा ओमफ्राय संनाया मा जाखो नायफैलाय नै आङो दै इसे होहांनानै माबानो नागिरदोंमोन बानायनो नागिरदोंमोन कारेन्ट थांलाय मालायबा बेनोथ' खनसेयावनो संनो मोननांगौ ओमफ्राय नै फारसेथिं नाय साहाबो मोनलोङासै जोङो होहांदोंल'सोमोन गैला गथ'फ्राबो ओंखाम बिदों सिराखौ गाइखेराथ' गुदुंबो खालामनाय गैला नै ओंख्रिजोंनो होनसै एसे माबानानैहाय ना ओंख्रिमोन दहायनि